गाइस नै इसिमाव फैसा बख'फैबाय जोङो नै नोंथांमोना नुदोंना नै जोंनिनो माहारिनि बिफा महात्मा गान्धी जों बे नैबे आयनायाव नायनानै आं खोन्थानोसै आयंनाबो इउटुब चेनेल दंनो ओमफ्राय बिसोर आब'मोननाबो इउटुब चेनेल दं बिशाल मार्केट खाथियावनो आरो औ सिख्लाफोर गानग्रासोना आयं बियो हाबानि बिदिखौ सिख्लाफोर गानबा मोजां नुयोथ' आंना आन्दायबा गोसोथोनाय गैयालै गोसोथोनाय दंबा आं आइनाव फैसा खावनानै बे 23,000 मोन ओमफ्राय 20K मोजाङानो दे आयंआ डिसकाउन्ट होबाय होनबालाय हाब देनां आं हिन्जाव गोदान लांफैनांगोन दे गाइस नै नैबे आर'नाइ गस्ला आरो नै बिसिबां लायो दा आयंनाव सोंनांगोन बिसोर आब'मोना लाजिनानै थाखोमाजोब्बायसो हेल' गाइस वेलकाम बेक एन्ड माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव दिनै बरायहरबावबाय दिनै लोगोफोर बिराद गोजोनथाव बाथ्रा मानो होनबा बेसेबांबा गोबावनि उनाव जोङो दिनै लोगोफोर गोजा माने दिनै जों क'क्राझार थांनो नागिरलायबाय मानो होनबा एसे फिसा फिसौ खामानि दं बे फिसा फिसौ खामानिखौ मावखांबा ओमफ्राय बेरायलाबायनाय जागोन आरो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन नोंथांमोन आं सिगां आंनि लोगोफोरखौ खोन्थानानै लाग्रोनोसै बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो गुरब्ला नुजानाय बड' इउनिकखौ नायनानै लाग्रोदो नोंथांमोनहा हाय होनना होदो ओमफ्राय ओरैजाय दं जोंहा सानसुमा सालदाय हाय होनदो ओमफ्राय ओरैहाय दं जोंहा अन्थाइबा हाय होनना होदों दा जोङो बिसोर लोगोफोर साथाम ओमफ्राय आंजों साब्रै आरो ओमफ्राय बैयाव लामायाव सासे लोगो थांफाबावनो होनदों बे थाङोबा साबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय आं बे इन्ट्र'खौ होदों जोंनिनो थुलुंगाफुरि जोंनिनो हम टाउन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जायगानिफ्राय थुलुंगाफुरिनिफ्राय आं बे इन्ट्र'खौ होबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोना नायलांबाय थादो फैयै फैयै फैनानै ओमफ्राय नैबे जोंनि जे आं गामिखौ मा गामि मोनथिया खिन्थु बनरगावनि लामा होननानै आं मिथियो बे बनरगावनि लामायाव जों जेब्लायबो थाङो जेब्लायबो फैयो होमबा जों रेस्ट लानो बे नैबे बिफाङाव जोङो थायो नोंथांमोन जों दा बाहाय लोगोफोर गोजा दै एसे लोंबाय दसे थानोसै ओमफ्राय ब्लड होखोफिनसै आं डाइरेक्ट दतमा थुलुंगाफुरिनिफ्राय डाइरेक्ट बाहाय फैनायखौ नोंथांमोननो खोन्थाबाय मानो होनबा दा हजों थांबा भिडिअआ गोलाव जागोन नोंथांमोना नायदो जोंनि बाहाय आरामसे जों बाहाय दसे थाथ'नोसै ओमफ्राय सान्दुंआबो खावब्ला खावब्लिसो बैयावसो दसे जिरायहैनांसिगोन नायदो बाहाय मेङाखैना अन्थाइबा मेंदों ना मेङाखै मेङाखैना बारा बरिया बारबायलै नोंलाय मेंदोंना मेङाखै मेङाखैना आंबो गाइस बारा मेङाखै मानो होनबा लामायाथ' हेभिखा नायदो ओरैजाय बनरगाव थाङो ओमफ्राय ओरैजाय सिदा थांबा डाइरेक्ट क'क्राझार डाइरेक्ट फरचुनार गाइस फरचुनार माइ ड्रिम कार CM MC MLA गासिबो जिरायग्रा कार माइ ड्रिम फरचुनार कार होनबा जों खालि दै लगांदों दै लोंसै दसे थानोसै बिनिफ्राय होखोफिनसै जोङो साइकेल सालायनायाव ब्लग खालामबोआखैमोन ओमफ्राय दा बै जोंनि बे लकेसन बिफांनिफ्राय फैनानै दा जों साइकेल जोगासिनो दङ उनाव नुदों नोंथांमोना आंनि लोगोफोर ओमफ्राय आङो सिगां सालायदों नोंथांमोनखौ डाइरेक्ट लोगो मोनहैसिगोन डाइरेक्ट लकेसन क'क्राझार नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो आं आसा खालामबाय नोंथांमोनहा भिडिअखौ मोनसे लाइक होगोन नोंथांमोन नायलांबाय थादो इधर क'क्राझार कोर्ट है और इधर स्टेट बैंक ऑफ इंडिया और इधर मैं हूँ हम लोग पहुँच गया तो गाइस नै इसिमाव फैसा बख'फैबाय जोङो नै फुनालाय एक्सपार्ट नालाय हेभिनो आग्ला नायसै आं इसिमाव फैसा बख'गासिनो गाइस क'क्राझाराव जों दा जोंफ्रा बेरायहैनोसै फैसा बख'खाबाय गोगोमनो थ' नोंथांमोन जोङो बेंकनि मोनसे खामानिखौ मावखांबाय ओमफ्राय दा दखानाव जाग्रा उखैनानै जाग्रा जाफैदों ओरैजाय नै खुनालफ्राव दं ओरैजाय अन्थाइबा दं ओमफ्राय ओरैजाय नै सानसुमा सालदाय दं जोङो जाग्रोनानै लाग्रोनोसै ओमफ्राय बिनि उनाव थांफिनसै सिद्दा आर'नाइ दखानाव थांनांगौलै आंहा गांसे लांनांगौ जायखुनु क'क्राझाराव नागिरजोबगोन आर'नाइ दखानखौ जायनाव मोजांसिन मोनो बेनाव लानानै थांगोन जायनाव खमसिन मोनो बेखौनो लानानै थांगोन आरामसे नायदो नैबे माबा आरो मा होनोमोनलाय नै गभ अफ आसाम डेभेलपमेन्ट अफ एग्रिकालचार अफिस क'क्राझार गाइस नैबे नै एग्रिकालचार अफिस बेहाय नायदो आयौ ट्रेक्टर जोब लांसै नामाथाय नै बिथिंबो ट्रेक्टर दं ओमफ्राय बैथिंबो नै ट्रेक्टर जोब एकदमबारे फाग्ला बायदि दा गाइस दिनै जोङो क'क्राझार फैयै फैयै मा मा अफिस नङा जों गासिबो मिथिजोब्बाय नोंथांमोना नायदो एग्रिकालचार अफिस बियो नै नुदोंना नै जोंनिनो माहारिनि बिफा महात्मा गान्धी जों बे स्टेचुखौ जों बे क'क्राझाराव जों बे स्टेचुखौ नुनानै फटक लाबाय मोननै मोनथाम नोंथांमोना नायदो मा पार्कथाय बियो नोंथांमोन जायखुनु नै जोंनि माहारिनि बिफा महात्मा गान्धी दङ
नोंथांमोननो खोन्थानि जे जों क'क्राझार फैनानै गांसे आर'नाइनि गोनांथि जादोंमोन आंनो ओमफ्राय आं दा बे आर'नाइखौ लाबाय नोंथांमोन नैबे मा नाम होनदोंमोन माइनाव दख'ना स्टरनिफ्राय लाबाय गाइस बैयाव नोंथांमोना जे नुहुरदों माइनाव दख'ना स्ट'र ओमफ्राय आं दा बिनि मालिकखौबो खोन्थानोसै नोंथांमोननो जायखुनु नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जे जा नांगौ बेखौ मोनजोबो आरो नोंथांमोना नायदो दखाना आं दा नोंथांमोननो सिनायथि लाहोनोसै ओजों नैबेहाय आंनि लोगोफोर जिरायनानै दंजोबो ओमफ्राय नोंथांमोनहा सोरबाफोर जुदि आर'नाइ नांगौ बा सोरनोबा दख'ना नांगौ सोरनोबा माबा नांगौबा लांफैनो हागोन आरो बाहाय ओमफ्राय बैयाव बिशाल मार्केटआ हनै गाइस बैनो दा आङो सिनायथि होग्रोनोसै नोंथांमोन ओरैनो दा नै आयंआ जोंना मालिकआ बेनो ना आयं नोंनो ना आयं बिसोर लांसिगोन आदै मादैमोनहा बङाइगावनिफ्राय ना बेसेबां बेलाय बे 23,000 मोन ओमफ्राय 20K मोजाङानो दे आयंआ डिसकाउन्ट होबाय होनबालाय बैसागुनि ना डिसकाउन्ट दं आरोखि ना गासिबो जाय लांफैनो नोंथांमोनहाबो नै आयंनि माइनाव स्ट'राव फैनो हागोन ना आयं ओमफ्राय र' आं एसे खोन्थाबावनि एड्रेसाथ' क'क्राझार बैयाव बिशाल मार्केटनि ओरै एसे दावखोबोनानै नोंथांमोन र' नै माबायदि नांगौ बैसागुनि नांगौ ना हिन्जाव गोदाननि नांगौ ना सोरबा सिख्लानि नांगौ मोनजोबखायो नोंथांमोन ओमफ्राय नैबे उन्दैफोरनि आरो नै गाइस दख'ना हेभिनो ओमफ्राय नैबे नै आर'नाइ आबौमोन मानो गावसोर नै इउटुबार आबौमोना ओमफ्राय थांबावबाय आब' ओरैनो नाहरलाय नैबे आर'नाइखौलाय बेसेबां ओमफ्राय ओइ आब' दा गाइस नैबे आर'नाइ गस्ला आरो नै बेसेबां लायो दा आयंनाव सोंनांगोन बिसोर आब'मोना लाजिनानै थाखोमाजोब्बायसो मा होनबावनांगौ बेबो बेनोखा नामा आयं मोजांथ' हाब देनां हिन्जाव गोदान लांफैनांगोन दे आरामनो मोजांथ' ओमफ्राय हाइस्ट दामालाय आयं बेसेबांसिम दं 35,000 नि बैयो गाइस 35,000 नो बैयो गाइस 35,000 ओमफ्राय बिसोर नै मोजांथार आरो ओमफ्राय आं नै गाइस नै बेबायदिखौसो फसायो गामिनि सिख्लाफोर गानग्रा जायखौ गामिनि सिख्लाफोर गानो बिदिखौसो फसायो आं हेभिनो नोंथांमोन मानो थाखोमाखो आब' बै आर'नाइ गस्लाया बेसेबां होनबाय इउटुब चेनेलनि नामा मा नाम बुंना होदो दे मा होनदों आब' मानो लाजिनांगौ जाखो नै आगैहाय होनलाय आगैखौथ' सिनायखाबावोसो आङो नै सिनायनाय आगै लोगो मोनदों र' आयंनावसो सोंनांसिगोनलै नङाबा जानाय नंला माइनाव दख'ना स्ट'र ना ओमफ्राय आयं बै माबाया आर'नाइ गस्लाया बेसेबांमोन औ 1200निफ्राय स्टार्ट दं नोंसोरो 2,000-1,500 ओमफ्राय नोंसोर माने 2,000-1,500 आरोखि ना गासिबो नोंसोरो औ 1200नि 1200 बिसोर ल'आव थाफैबायना आयं बिसोर बेसेबां होनो आयं 1200 आरोखि ना गासिबो ओमफ्राय डिसकाउन्टआव मोनबावगोन आरोखि ना नोंथांमोनहा जाय नांगौ लांफैदो बैसागुआबो गैलायानो माथो बिसोर बिनानावफोरनि थाखाय जागोन उन्दै गोरलैफोरनि थाखाय औ मोजांथ' आयं माथो 850 बिसोरबो उन्दैफोर ना फंबायफोर गानग्रा हाब नैखौ नायनानै सासे फंबायनो लांनो गोसो जाबायलां बेसेबां होनदों 650 मोजांथ' बेनो नै हाब बरियालै मोजाङानो दे जाबाय नोंथांमोननो नैबे आयनायाव नायनानै आं खोन्थानोसै आयंनाबो इउटुब चेनेल दंनो ओमफ्राय बिसोर आब'मोननाबो इउटुब चेनेल दं ओमफ्राय बिसोर आब'मोनना खोन्थानानै लानो थिनबाय लायासै दा बे आयंखौ होनोसै नोंथांमोन दा नायदो दखाना बिराद गिदिरखा गाइस मा नांगौ मोनजोबगोन एकदम मोनजोबगोन आरो हाइसा
दख'नाया 35,000 नोंथांमोन हेभि आंबो आर'नाइ गांसे लाबाय ओमफ्राय दा नोंथांमोननो खोन्थानोसै लानायखौ नोंनोबो ओमफ्राय आयं आंथ' नैबे आर'नाइ गांसे लाबाय ओमफ्राय नै फैसाया ओमफ्राय आयं नोंसिनि इउटुबाव डिसकाउन्ट होबाय ना ओमफ्राय आयं इउटुब चेनेलनि नामा माइनाव दख'ना स्ट'र माइनाव दख'ना स्ट'र ना नियार बिसाल क'क्राझार मार्केट खाथियाव बिशाल मार्केट खाथियावनो आरो औ आन्दाय नाङा सोरबा नांगौबा कन्टेक्ट खालायनो कन्टेक्ट मबाइल नाम्बार औ सोरबा नांगौबा बैसागुआबो गैखालाना फैनानै लांफैब्रबनो हायो आरामसे बिदिखौबो अफार होदों बेलाय बेसेबां 18K माने जोमग्राबो दख'नाबो ब्लाउस फैबाय थाखाजोबगोन बरिया मोजांथ' सिख्लाफोर गानग्रासो ना आयं बियो हाबानि औ मोजांथ' बिदिखौ सिख्लाफोर गानबा मोजां नुयोथ' आंना आन्दायबा गोसोथोनाय गैयालै गोसोथोनाय दंबा आं आइनाव फैसा खावनानैबाबो बायनानै हरगौमोन गोसोथोनाय गैयाना गैया जाहैबाय औ आयं औ दे होमबा आयं जाबाय हो थाथ'दो दे आयं जों मालाबा फैफिनसै औ दे होमबा आयं औ ओमफ्राय आब'मोनना खोन्थाहरलाय दा चेनेलखौ खोन्थानांला ना आब'मोन खोन्थानांला दे होमबालाय थांसै दे आब'मोन जेबो उसुबिदा गैयाना आगै गाइस जों माइनाव दख'ना स्ट'रनिफ्राय जों ओंखारलांसै नोंथांमोन बेखौ सोनानै हो जों दा गाइस ओंखारलांसै बिराद मोजां आयंआ दा नोंथांमोननो खोन्थाखाबाय माइनाव दख'ना स्ट'र जाय नोंथांमोननो नांगौ नोंथांमोनहा लांफैनो हागोन क'क्राझारावनो जाबायना